लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नै जोंहा दिनै आलासि फैनो नागिरदों आं दावदै रुगासिनो दं नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ बोथोरा नै मोजां जाथारदों हा बंद करो र' मैं आ रही हूँ दावदैया नै रुगासिनो दं देखानोसै आं लोगोफोर आलासियाबो सफैबाय जोंहा नै दावदैया रुगासिनो आंहा दिसाया आलासिनो दै हैसिगोन लाखाबाय दा खोख्लैदो होना हैमानसै थ' हैदो नोंखौ सिनायखायोथ' बे आलासिया राजानि फिसाजो होननानै सिनायखायो दै हैखांबाय दाना दावदै लांलायबाय ए नै सान हाबहांहां दिसाया रेम्ब' होनबाय थानायखाय नै एसे भिडिअ बानायहरबाय सान हाबहांयैसो दंबावोसो ना दिसायाबो गोथियावसो बैयाव फासैलांदो जोंना दानस्राङाव ओमफ्राय दिसिया जोंना आलासिनो साहा होस्रांबाय औ बिबारा बारगाजोब्बाय हनै फुलाव दै लुसिगोन बे दांलांबाय दा गिनानै खारलाबायगोन दे मोनबाय दै मोनबाय होबाय होगासिनो खोमसिखौ गिनानै दा खारलाबायबावनोसै बे ओरै फैदो दानस्राङाव सान्दुं गोसाथार नालाय दैया रानोना लायलाय लाबोलाय थांलाय फैलाय जागासिनो गिदों आरो नों खनायाव नायहरबाय थाखादोंना जानायजों जों मम' जानो नागिरो ओमफ्राय आलासि फैदों आरो आलासिया मामाजों अफिसनि खामानि फैदोंमोन ओमफ्राय जों दा मम'खौ सुख'लायगोन ओमफ्राय दा आनैजों आंजों आनैनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक साबस्क्राइब खालाय ओमफ्राय इउटुबारखौ एसे लाइक मेल्ला होहर दे लोगोफोर दिनैनि ब्लगा दंबावो दे बाय बाय